बड'लेण्ड सिल्क पार्कआव दिनै थामथि एरि सान खुंफुंदों। क'क्राझार सहरनि सानजा फारसे आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्कआव दिनै थामथि एरि डे एबा इन्दि एम्फौ फिसिनाय सान फालिदों। दिनैनि बे इन्दि एम्फौ फिसिनाय सानाव बिटिआर हालामनि मोनफ्रोम जिल्लानिफ्राय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैनायनि अनगायैबो आलासि महरै आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल्स बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे माखासे गागि, साइन्टिस्ट आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ इन्दि एम्फौ फिसिनायनि मुलाम्फानि सायाव फोरमायनायनि अनगायैबो इन्दि एम्फौ फिसिनाया बर'नि हारिमुनि मोनसे एंगारहायै बाहागो होनना बुंथियो। फैबाय थानाय समफोराव बिटिआर हालामनि लाइमोनफोरनि थाखाय एम्फौ फिसिनायाव आरोबाव जौगानो हानायनि थाखाय माखासे मावबादाबो खुंनाय जागोन होनना बिथां दावबायसा बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बे समाव हाबाफारियाव बाहागो लाना मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंदो। एरि डेआव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। टेक्सटाइल एपारेल बाहाय मोनसे इनस्टिट्यूट दङ, बा बेखौ इन्डास्ट्रि सेक्टराव कनभार्ट खालामलांगासिनो दङ, जायनि दारै जाय मेसिनफोरखौ आं नायदों दा इन्दि जिनि दारै माने जोङो मुजा पर्यन्त बानायदों। 5 मिनिटाव गांसे मुजा दिहुननो हायो। हाजार हाजार मुजा, बियो मार्केटाव बहुत जायगा मोजां जायगा मोनगोन। लोगोसेयैनो मोनसेया जाहैबाय मा, इन्डियाजों गोदो एम्फौ फिसिनायखौ उन्दैनिफ्राय रोंगौ आरो बोराय बुरिफ्रा जोंनि बिमाफ्रा जोनोमनिफ्रायनो इन्दि सि दानो रोंगौ। नाथाय इन्दिखौ जों मोनसे पार्पसावल' बाहायोमोन, जोमनोल'। नाथाय इन्दिया जे लंपेन्ट जायो, इन्दिया कट जायो, जेकेट जायो, इन्दिया जाहैबाय मना जायो, आर'नाइ जायो, इन्दिया टेबोल क्लथबो जानो हागौ, इन्दिया पर्दाबो जानो हागौ, दरजा खिरखिनि आरो बिसना सादरबो जानो हागौ। बेनि अनगायैबो मुजाबो बानाय जायो। लासै लासै बे एरि प्रडाक्टजों दानि कमार्शियेल मार्केटाव सोलिनो थाखाय जोंनि सेरिकालचार डिपार्टमेन्टआ जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ लागासिनो दं बिटिसिआव। मोनसे सम दंमोन बिटिसि ओनसोलाव फ्राय 100 मेट्रिक टनल' माने इन्दि प्रडाक्सन जायोमोन, नाथाय दा 1400 मेट्रिक टन जायो होननानै मिथिगौ। दा आसामाव गासै फ्राय माने 2500 हेक्टर हायाव मोनसे सेरिकालचारनि बागान दङ, नाथाय थांनाय माखासे गोबां बोसोराव बागानफ्रा नस्थ' जानायनि खारनाव दा 1000 हेक्टर बा 1000 हेक्टर हायाव बागान गैया। दा बेनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ जोङो दा आंनि माबानिफ्राय बिफाननिफ्राय रायलायलायनानै MGNरेगाजों कनभारजेन्सआव जेसेबां माने सेरिकालचार बागान दं बेहाय बिफां गायफिनजोबनो जों ट्रेनिं लाबाय। लोगोसेयैनो सनिर्बनारियाव आर'नाइ बायगोन, गामसा बायगोन, आरो बेनिफ्राय राभाफोरनि गामसा बायगोन, बा मिसिंफोरनि गामसा बायगोन। फ्राय 76 कोटि थाखा पर्टेलाव जाय सि दागिरिफ्रा रेजिस्टार जानानै आर'नाइफोरखौ जेरावबो बायग्रा काउन्टार बसायगोन, बेफोराव फानफैयोबा क्वालिटिया मिलायोबा बिसोरनिफ्राय डाइरेक्ट आर'नाइ बायगोन। सासे जि दाग्रानिफ्राय मेक्सिमाम जों 100 खान आर'नाइ बायनायनि थांखि लादों, बा गामसा बायनायनि बेनि बारा नङा, खिन्थु क्वालिटिया मिलायनांगोन। आरो लोगो लोगो जोङो बेखौ मोननाय लोगो लोगोनो डाइरेक्ट बिनि एकाउन्टआव फैसाखौ होगोन। बिनि लाबखौ लानोबा ओंखायनो सि दाग्राफ्रा, उइभार्सफ्रा गावखौनो पर्टेलाव रेजिस्टार खालामनांगोन। थ' बिटिसि ओनसोला एरिनि थाखाय सारा भारतआवनो मोनसे सोलोंनो गोनां जायगा जाथों, हाब जाथों, आं बेखौनो आसा खालामो। क'क्राझाराव थानाय आदाबारिनि जि बड'लेण्ड सिल्क पार्क, बेवहाय जोङो थामथि खेबनि थाखाय जोङो एरि सान जों फालिनाय जादों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ फोरमायनो सानदों जे जोंनि एरि एबा एम्फौ फिसिनानै जोङो गोबां रां खामायनो हायो। गोदोआव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा सानदोंमोन जे एम्फौ फिसिनाया आइमोननि आबैमोननिल' खामानि, नाथाय दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लायानो एम्फौ फिसिनो थाखाय आवगायबोदों। बेयो मोजां मोनसे बिदिन्थि, आरो बेजों जों गोबां रां खामायनो हायो। मुगा एम्फौखौ जोङो थोबसे फिथोबाव जोङो 3.80 फैसायालागै मिनिमाम 3खौ जों मोनो, आरो बेयाव जोङो सरकारा मात्र 10 फैसाल' लायो। 90 फैसाखौ जाय फिसियो बिथाङानो मोनो। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव जों खावलायगोन जोंनि जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोना जाहाथे बे मुगा फार्माव थांनानै मुगा फिसिनो हायो, आरो
बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो एवारनेस एबा मावबादा जों खुंनो नागिरदों आरो जोंनि रांखान्थिखौ जोङो बेजोंबो गोबां जोङो जौगाहोनो हायो। एरि एम्फौ फिसिनायाव सरकारि बाहागो दङ नामा? जोङो नैबे थांनाय फेब्रुवारि दानाव जोंनियाव जेब्ला केन्द्र सरकारनि दावबायनो फैदोंमोन मन्थ्रि, जोङो जुन दानाव मेमरेन्डाम गथायदों। जोंनि बड'लेण्डआव 15,000 न'खरा जाहाथे बे एरि फार्मजों मुलाम्फा जायो, बिनि थाखाय जों एरि मिसन लानो नागिरदों आरो बे एरि मिसनखौ जुदि जोङो जाफुंहोनो हायोब्ला जोंहा गोबां जायफोरा हायाव आबाद जाया हायाव जोङो इन्दि दंफां बा खावरं दंफां गायनानै जोङो एम्फौखौ फिसिनो हायो। दा जोङो दिनै सेरिकालसार होननानै बुङोब्ला बे एम्फौ फिसिनायनि खोथाखौ जुदि बुङोब्ला रांखान्थिजोंल' नङा, जोंनि बर' हारिजों हारिमुजोंबो बियो लोब्बा गोनां। दा बेखायनो बेखौ जोङो गोबारै खालामफिननो थाखाय जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाखौ बेनि फारसे गोसो बोगथाबहोनो हानो राहा खालामनो थाखाय जोङो नैबे फैबाय थानाय समाव जोङो मावबादा खुंगोन आरो गोबां जोङो फोसावगोन जेराव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने बाहागो लानाय बिथांमोना रां खामायनायनि सुबिदाखौ मोननो हायो। আজিৰ এই তৃতীয় এৰি দিৱসত যিসকল ৰাইজ আহিছে বা যিসকল দৰ্শকে এতিয়া চাই আছে, মই আপোনালোকক ধন্যবাদ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু আজিৰ এই বিশেষ এৰি দিৱসৰ কাৰণে আপোনালোকক মই শুভকামনা যাচিছোঁ। আজিৰ এই যিটো এৰি দিৱস বিশেষ তাৰমানে তাৎপৰ্যৰ দিন, যিটো নেকি শ্ৰম দিৱস, লেবাৰ্ছ ডে, আৰু তাৰপিছত আমাৰ বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ মৃত্যুবাৰ্ষিকী দিৱস, আৰু তাৰপিছত সেইটোৰ লগতে সংগতি ৰাখি আমি মে'ৰ 1 তাৰিখে প্ৰতি বছৰে আমি কি কৰিছোঁ, আমি এৰি দিৱস, যিহেতু BTC এৰিয়াত আমাৰ সেই 5খন জিলাত অসমৰ যিটো আমাৰ কাউন্সিল এৰিয়া, সেইটো এৰি বেছি হয়, যিটো নেকি বড়োত ইন্দি বুলি কয়। সেই ইন্দিৰ উৎপাদনটো বেছি হয়, য'ত নেকি আমি অসমৰ উৎপাদনৰ আমি তাৰমানে 30% পৰা 40% আমি ইয়াত অৰিহণা যোগাওঁ। গতিকে এইটো আজি আমি প্ৰথম যিটো কিবা পাতিছোঁ, আজি তৃতীয় এৰি দিৱস, সেইটো এৰিক আমি আমাৰ উদ্দেশ্যটোৱে হ'ল, এৰি দিৱসৰ উদ্দেশ্যটোৱে হ'ল বিশ্ব দৰবাৰত এই অসমৰ এইটো হ'ল BTR অঞ্চলত যিটো এৰি উৎপাদন হয়, সেইটো বিশ্ব দৰবাৰত আমি এৰিৰ উৎপাদনৰ স্থল হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰা, সেইটো আমাৰ প্ৰধান উদ্দেশ্য। য'ত নেকি সেইটো যদি আমি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ যাওঁ, তাত অকল আমাৰ এৰিৰ মেছেজটোৱে মাত্ৰ নাযাব। ইয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জনগোষ্ঠী, বড়ো, ৰাভা, গাৰো, চবৰে সংস্কৃতি ইয়াৰ লগত জড়িত হৈ থাকে। গতিকে সেইটো উদ্দেশ্য ৰাখি আমি মে'ৰ 1 তাৰিখে এৰি দিৱস পালিবলৈ লৈছোঁ। কিন্তু দুৰ্ভাগ্যবশতঃ আমি প্ৰথম আৰু দ্বিতীয় এৰি দিৱসটো ক'ভিডৰ কাৰণে আমি পাতিব পৰা নাছিলোঁ। আজি তৃতীয় এৰি দিৱসটো আৰু আমি খুব উলহ মালহেৰে পাতিবলৈ লৈছোঁ। আৰু আজি যিটো প্ৰশ্ন উত্থাপন কৰিছে, আজি এই বিশেষ দিৱসত আপোনাক এটা জীৱনজোৰা সাধনা যিটো এৱাৰ্ড দিছে, এই এৱাৰ্ডত পাই আপুনি কেনেকুৱা অনুভৱ কৰিছে? সঁচাকৈ মই সেইটো খুব আনন্দ উপলব্ধি কৰিছোঁ। আৰু মোৰ এই যিটো লাইফ টাইম এচিভমেণ্ট এৱাৰ্ড, যিটো মোক আজি জীৱনজোৰা সাধনা যিটো এৱাৰ্ডটো দিছে, এইটো মই BTR-বাসীৰ যিখিনি এৰি পালক তেওঁলোকলৈ মই উৎসৰ্গা কৰিছোঁ। এই মোৰ আজিৰ যিটো মই এৱাৰ্ড পাইছোঁ, এইটো হ'ল জীৱনজোৰা সাধনা এৱাৰ্ড, সেইটো মই আমাৰ BTR-বাসীৰ আমাৰ এৰি পালকসকলৰ নামত মই উৎসৰ্গা কৰিছোঁ। আৰু মই নথৈ আনন্দিত। মই যিখিনি কৰিছোঁ নিশ্চয় আপোনালোকে শুনিছে, দেখিছে, প্ৰিণ্ট মিডিয়া, প্ৰেছ মিডিয়া, ছ'চিয়েল মিডিয়াবিলাকত দেখিছে। আৰু যিসকলে স্বচক্ষুৰে চাবলৈ বিচাৰে, ইয়াত এটা আমব্ৰেলা মিনছ চব যাতে A to Z চিল্কক লৈ, আৰু চিল্কক লৈয়ে মই চিল্ক টু টুৰিজিমৰ এটা